मालाय मोनलायबाय नै बेहा आबौ ओमफ्राय मोनलायबाय नै बेहा र' दे जुलाब फिलायगोन जोङो थ' सालायदो गारियाबो गाबसुमना दं नै गरम जाबाय औ जायो थ' आयौ मा जायगायाव लायनो नागिरदोंमोनलाय औ नै बिसिना गामिया दैथुनमोननि गामि हादान जायो जोंना मदार्नसो मावखायालै ना ओरै थांबाथाय थिथागुरि ओरै थांबाथाय सालाखाथि जों दा नैबे सालाखाथि थांग्रासो नांसै जेलेबि जेलेबि बिसिनि गामिनि एलपि स्कुला जोंनि गामिखौ नुहुरबायबो ना ओमफ्राय ओइहायनो जोंनि माबाया मा होनो जोंनि दुब्लियाबो बैहायनो ससे थांबानो मोनखायो थ' जोंहा माबायाव खेंखायाव थांगासिनो जुलाब फिस्लायनो दिनै बाजार नामा खेंखाय दिनै बाजार खेंखाय बाजार ना ओंखायनो खेंखाय बाजाराव जोङो जुलाब फिस्लायनो थांगासिनो आरो मा जुलाब फिसा मा सावो मा गुबुननि गासिबो मोनजोबो नो जुलाब फिसायाबो गोबावसैना बोरमा खिना मा होनो बेखौ मोनबावो बोरमा खि बुजिया बुनिया थारमाने लायनोसै दिनै खेंखायाव आंबो थाङो बिराद गोबावखासै खाथि जायो बिसिनि मोजां जायो ससे थांबानो मोनबायानो होनजाबाय नै ससेल' काजलगुरिनिफ्राय ससेल' जायो थिथागुरिनिफ्रायबाबो दा जोङो थांसै होमबा लायनोसै मा मोनो नायदो दखानाव देखायनोसै खेंखाय बाजाराव बिसोरनो दा फैनायाव देखायनोसै बिसोरथ' देन्जार जाखागोन ना र' खांग्ला बादानजों थांगौ जों थांगौ दिनै जेबो मावाखै मबाइला आलादासो हाजारखिसो मावनै मावा थ' जोङो सफैबायानो दैजों नै लामायाबो नै एसे बायख्लंबाय मोसौ दं जारलाथार मोसौ दंबाथाय जारलाथार ओइलाय बेनो नङा होमबा खांख्लाबादा बाजारा खांख्लाबादा नङा खेंखायसो औ खेंखायलै माइरै बावदों खांख्लाबादालायनो आंहाबो खेंखाय बेलाय मोनबाय देखायनोसै एबार खेंखाय बाजारखौ देखायनोसै बा माथो गोगोम मानसि जायोलाय खनायाव नायनानै दोनदोलै सफैबायमोन जोङो सफैबायमोन एबार देखायसै खेंख्रालायनो खेंख्रा बाजार नङा खेंखाय बाजारसो खेंख्रा बाजारसो सामलांगासिनो ओरैनो फिसासो आरो ना गायसोमोन ओमफ्राय फिसासा बाजारा मोजां आरो ना गामि सिंनि नालाय देखायनोसै खेंखाय बाजारखौ खेंख्रा होनफ्लांबाय थायो फिसा साननानै मेथाइफ्रा बिराद खम बिराद मोजां मोनजायो खमैनो गोथाव सिंग्राफ्राबो बै फिसाया बेखौ मोनो आरो ना दा देखायनोसै होमबा नायबाय थादो ए बिदिसो फिसिदों आरो आंबो दिनैसो रोंदों वाइट एंगल ना नायजोबनोसै नामा माथो हिनजावफोरबो दंजोबो लाजिलायस्लांबाय आं मेथाइ मा मोनो आमजोबनाय मेथाइफ्राबो बबेयाव जागोन जुलाब फिसखौ लायगोन बेयावनो ना फैसाया बेसेबां लागोन लासै आंनाव दंखायो आं फार्टि होनानै ओइ लाजिलायस्लांबाय आं मानसिफ्रानो अभारद्रायथार बबेयाव मानसि गैयिथिंथ' ओइ बेनाव लादो गोथाव मोनदों नङालाय फैसा ना ओइ बायसिगोन मा मोनो नायदो नै
Metai kinje. Metai. Kai. Oh. Oh, gusti ekle sabi. YouTube bot dekha pabo, YouTube bot. Handsome dekhe handsome. Solmon Khan moton. Handsome banaise. Boria banaise. Khengkai bazar ta ami Khengkra bazar koise lagot. Khengkra bazar. Khengkai bazar kudi na hala Rani bazar. Na hala Maiki bazar. Obo. Mana eta? Ay gusti dena. Monjobo मा नांगौ मोनजोबो बाजार फिसाबाबो बावनो फैजोबो मोनजोबो नै नायनो हागोन बिराद मानसि दाबो जेबो जौगाखैसो एसे मोनाबावबाथाय मोनाब्लिसिम जाबावबा मानसि बांसिन फैगोन बिदि दे 20 टाका जिलापि दे खुदैसो गलाजोबसिगोन नायनानैनो आरो ओइथा अलप मेथाइया नायनो हागोन नै गोदाव गोदाव खुदैसो गलाजोबसै बाब मेलाफोर बायदि मेलाफ्रावसो मोनजायो बांसिन मिक्स लानोसै बेखौ बांसिन सिंग्राया नायनो हागोन नै फिसा फिसाथार 30 टाका दे सिंग्रा लाबाय जुलाफि लाबाय मोनजोबो हरै सिङाव हाबैला बेनिफ्राय नुहुरखायो मोनाबाय जुलाफि जानो लुबैबाय नुबाय लाल बिहारिनि बायदि बावसो फानो माबायावसो माबालाय नै खेंख्रा माबा खेंखाइ बाजारावसो नै जोंना लाल बिहारिनि बै माबा माबि फानलायलायनाया बेबायदिखौ नै बावसो जोंनि क'क्राझाराव गैबावना बिदिया गारिजोंसो फानबायो नै नायनो हागोन थ' जाबाय जोंहा लाखांबाय एबार थांसै आरोना लाजोबखाबाय नै देखायलाय सिंग्रा जुलाफि लाजोबखाबाय थांसै एबार मोनाबायबो ना खालायदो नोङो आं लानोसै हरदो एबार ओंखारसै नुबाय जात जात बुस्थु चलो लाखांलायबाय नालाय थांसैलाय खेंखाइ बाजार नै लाल बिहारिनि गारिया लाल बिहारि दंबायदि दंबाय ओरै थांबाथाय सालाकाथिमोन आरोना नुवाखै दैफ्रा बरिया मोनदों गुसुनो बेलासिना दे आं माबायदि मोनदों गोसोखौ आं माबायदि मोनदों दे गोसोखौ आं मोजां मोनदों आरो गोसोखौ आं रावबो सोंग्रा गैया नालाय आं माबायदि मोनदों दे गोसोखौ आं मोजां मोनथारदों गोसोखौ मानो होनबा गोलो गोलो बार सिंग्रा मोनजाहैसिगोन जुलाफि मोनजाहैसिगोन हाथायल' सेवनाङा आरोना दा बेनो खोथाया एबार जाहैनोसै नानि सियामोनखौ देखायहैनोसै बिसोरखौ देखायनोसै नानि सियामनि बिब'खौ देखायनोसै जोङो आलासि जाफैदोंलाय न'आनो खाथिबाय नालाय जोङो थाब थाब फैयो गोजान मोनबासो माने गोजान मोनबा गोबावजोंसो थांनाय जायोना होमबा बांसिन अनलायनाय जायोनो जोंहा खाथि नालाय थाब फैबाय थानो जायो फैनो गोसोखांहरबाय थायो अरजाया जोंहा थेवब्लाबो अनलायलायखायो एबार जाहैनोसै जुलाफि नायबाय थाबानो जाबाय होमबा ब्लगखौ खेबसेनो देखायनोसै डाइरेक्ट दारमासनि दाबो सहैया दा लामायावनो जालांजोबगोनलां लामायाव जालांजोबसै नामा दैथुन जानोसै लोगो दाबो सहैया दहाय फैनायाव थाब सहैनो मोनबाय दाना थांनायावसो नै थाब सहैसो मोनबाय मार जाबावनांगौ दा मेथाइनि थाखायसो बिदि सानदों आंलाय नायलाय नै माबानि बायदिलायगौ नोंसिनि गामिना चाइनानि बायदि लोगोसे गारजा बिसिनि गामिनि नै जों हाबनांगौ दे बिसिना ओरै हाबबाय मोनहैनोसै बावला ओरै ससे थांबानो सफैलायबाय औ सिया देखायबोदों होख्लायजेनबाय नै
एलाय फ्लेस होबा जायो नै फ्लेस होबा मोजां नुयो माबाखौसो होनदों क्वालिटिखौ सिखा दङ मामि जाया नों जाया नै मामिया जुलाफि जादों बिस्रा जुलाफि गोथाव सिंग्रा जागोर जोंहा एलाय जुलाफि गोथाव गोथाव जुलाफि खेंखाइनि सिंग्राया नै खेंखाइनि सिंग्रायाबो दै फिसा फिसाथार बेसेबां बे सिंग्राया थाइबामोन ना जुलाफिबो सिंग्राया बरो दै दे खिथादों माबायदि बाबाय मेंबाय खिथा जानानै मेंबाय जानानै मेङो नामा ओरैनो मेंबाय